जाय महरगिरि आर्टिस्ट एबा एक्टर एक्ट्रेसफोरा गाज्रि आखुनि बिथांमोन बायदिखौ मा खालामनांगौ गुवारै फोसावदों मानगोनां मेन्डेला सारा। लोगोसे नोंथांमोननो फोरमायनो गोसो जाबावोदि नैबे खौरांजों लोगोसेनो जोंहा क'क्राझार बियाबनि एबारनि एमपिआव गसंनो थाखाय कंग्रेसनिफ्राय सायख'बाय मानगोनां गर्जन मुसाहारि सारखौहाय। फाइनाल लिस्टआ आबाउट टु काम बा फैसिगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय प्रफेसर डक्टर सुबर्ण आइ बारि जाय फैदोंमोन बिथांखौ ग्रान्ड वेलकाम खालामदों। मुलुगनि उन्दैसिन प्रफेसर बा साइन्टिस्ट होननानैबो बिथांखौ दायो गनायनानै लानाय जायो। थ' माबोरै बरायदों नायग्रोनानै लानि। Welcome to the Boroni गावनि रोंगौथिनि थाखायनो गोबां
मुलुगनाङैनो गोबां गेदेर गेदेर इउनिभारसिटिसफोर आरो इनस्टिटिउटफोराव बिथांखौ लेंहरो आरो गोबां सन्मान होयो गोबां सुबुङानो। लोगोसे दायो जों गुबै खौराङाव थांनि मानगोनां मेन्डेला सारा मा फोरमायदों, जायफोर आर्टिस्टफोरा गाज्रिब्ला बेफोरनि सायाव मा राहा लानाया मोजां। जोंनि फिल्मफोरा नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव एवार्डआव मोनहैनो हायाखैब्लाबो जों दिनै गावनो बिटिसि गभर्नमेन्टनि मददजों मोनब्रै केटेगरियाव 1 लाख बा 1 लाख जों रां बान्था होनाय जागोन आरो गुबुन जेसेबां आद्रा थानाय मोन 16 केटेगरि बेयाव 50,000 होनाय जागोन। बेखायनो आं बेखौ जारिमिनारि होननानै बुंनाय जादों। बे जाबाय बिटिसिनि नाजानायाव जानो थांबाय दङ। सिगांनि आरो दानि महरगिरिफोरनि सोलायनाया माबायदि? सिगांनि आरो दानि महरगिरिनि सोलायनायाथ' गोबां सोलायदों होननानै बुंनो हागोन। मानो होनबा आथिखालनि जिखिनि जाखांबोनाय महरगिरिफोर बिथांमोना फर्मेलि जुदि क्लासखौ लायाखैब्लाबो डिप्ल'माखौ लायाखैब्लाबो बिथांमोना बांसिनानो एजुकेटेड नालाय, बेखायनो खायसे बाथ्राफोरखौ बुजिनो हानानै केपचारखौ थाब खालामो। बेखायनो दिनैनि जि आर्टिस्टफोर बिथांमोनखौ शुटिं लानाय समाव जेबो प्रब्लेम मोनाखै होननानै आंनि गोसोआ फोथायो। आচ্ছা, जाहोनफोर दङ जेराव महरगिरिफोर दामगिरि बिथांमोनखौ जौगानाय गोजौ थाखोआव लांनो थाखाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माबा थांखि लादों नामा? दिनै नैबे गोदान समाव थांखि लानाया बेनो, जों जेरैहाय एवार्डआव मानि प्राइज बा फैसा होनाय जायामोन, दिनै जोङो मोनसे केटेगरियाव मोनब्रै केटेगरियाव जों 1 लाख होनाय जादों आरो गुबुन गुबुन केटेगरि 16 केटेगरियाव जों 50,000 होनाय जादों। बेखायनो आं सानगोन जायफोर जाखांफुनाय लाइमोनफोर बिथांमोना दिनैनि दिनाव जाब जुब फिल्म बानायालासिनो गोसो मोदोम होनानै नैबे 1 लाख रांखौ लानो थाखाय 50,000 रांखौ लानो थाखाय गोसो होनानै जुदि खामानि मावोब्ला जानो हागौ बिथांमोना नैबे 1 लाख आरो 50,000 बेनि बिगोमा जानो हागोन। बे जाबाय गोबां मानसि गोबां गोसो। जाय समाव आर्टिस्टफोरा माबा मोनसे गाज्रि मावो बे समाव सोंखारियो, नाथाय सिं सिङै बिथांमोना बेखौनो गोसो जाखोमानानै थायो। बेखायनो बेवहाय दाया आर्टिस्टफोरनि गैया होननानै आं सानो। दाया दं जों जायफोरा बिथांमोनखौ थुलुंगा होयो, बे थुलुंगा होग्राफोरनिसो दाय। मानो होनबा जायखौ जों गाज्रि मावदों होननानै मिथिखाबाय, आफादाव थानाय समाव आफादखौ गाज्रि होननानै बुंबाय, नाथाय बिथांमोनखौनो मानो सनमान होयो? बेनि थुलुंगा होग्रायानो जाय बिथांमोनना लेंहरग्रा, जाय बिथांमोना बिसोरखौनो इनभाइट खालामग्रा, बिथांमोनानो थुलुंगा होग्रा होननानै आं साननानै लायो। दिनै रायजोफोरा माबायदि अनसायनाय मोनदों बर' एवार्ड बा फिल्मफोरनि सायाव? सिगां जेसेबां अनसायोमोन आथिखालाव बर'फोरनि जिखिनि फिल्मनि फारसे अनसायनाय बेयो गोबां सोलायदों, गोबां मोजां जादों। ओमफ्राय नैबेयाव सोलायनाय फैदों, जाय फिल्मा फ्लप बेखौ नायखाया आथिखालनि मानसिफोरा, ओमफ्राय जाय फिल्मा हिट जादों बेखौ नायो। बेखायनो मानसिनि नायग्रानि मेन्टेलिटि, नायग्रानि जि गोसो बेबो सोलायबाय। मानो होनबा जानला मानला फ्लप फिल्मजों मानसिनि गोसोखौ बोनो हाला, बेयो फोरमान जाबाय। बेखायनो रायजो राजाफोरनिफ्रायबो जेसेबांनो सांग्रां जागोन एसेबांनो आर्टिस्टफोरनि गेजेरावबो गाज्रि आखल आखुफोराबो सोलायलांगोन। जायफोर गाज्रि आखल आखु बिथांमोनखौ माब्लाबाबो अनसायनाङा, जाय बिथांमोननि आखला मोजां बिसोरखौ अनसायनांगौ। अब्लासो जोंनि गेजेराव गाज्रिफ्रा गाव गावनो आनज्रायनानै थागोन।